नोंथांमोना गासिबो बाय सफैजोबनो हाबाय ना? औ औ सार। सार। सारजों आंजोंहाय बाहाय गोनां बाथ्रा लानासो फैदों। नोंथांमोनाहाय मोजाङै खोनासंबानो जाबाय। जागोन दे मेम। जों खोनासंनो थाखाय रेडि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आं बेयावहाय माखासे गोनां बाथ्रा नोंथांमोननोहाय खिथानो थाखायसो फैनाय जादों। नोंथांमोनहा गोसो होनानै खोनासंबानो जाबाय। आं मिथिगौ नोंथांमोनहा जोबोद दुखु दाहानि गेजेरजों बेयाव रायजो जागासिनो दं। नाथाय मा खालामनो रायजोफोर, मानसिफ्रादि जोंखौ सानफा एफा जाबाय थायो। जोंबो बिसोरखौ खिथेरखारफिननांगोन रायजोफोर। जों गिनानै थानो मोननाय नङा। दानि समाव जोङो आथिं आखाइ हेबनानै न' सिङाव थानायनि सम गैला रायजोफोर। बयबो गाव गावनि बोलोखौ देखायनो बायह्रायाव ओंखारबोनांगोन। थैनांगौबा थैगोन रायजोफोर, नांगौबा जोंनि फोलेरानो गोमालांथों। थेवब्लाबो जोङो बिसोरजों उल्था नांफिननांगोन। बयबो गोसोआव ला रायजोफोर। आं दाख्लै खोनानानै जोबोद दुखु मोनदों रायजोफोर। जिखुनु रायजोफोर, नोंथांमोना रावबो गिनो नाङा। आङो बिनि थाखाय गोजौनि जोंनि अफिसारफोरजों बाथ्रा सावरायलायगासिनोखा। आरो रायजोफोर, फंसे बाथ्रा, जोंनि गथ'फोरखौहाय जाहा थाहा हारसिं हाला दा हगारलाबाय, नङाबा जोंनि गथ'फोरा खैफोदाव गोलैनो हागौ। जिखुनु जों एसे सांग्रां जानानै थाबानो जाबाय।